खनसे बिनि सोदोबखा खरा रयबेरबो नालाय रयबेरबोखौ लिरनानै लाबोदो रयबेरबोखौ ओमफ्राय र' दाजाब ब होदो ओमफ्राय होमबासो बेयो रयबेरबो जाहैगोन लोगोफोर बेखौ सात होदो बे दा मा जागोन खरखाना रयखेरख' जागोन रयखेरख'खौ लिरना लादो बर' दाख्लैसिनिफ्राय मिथिनो फैगासिनो दं आङो रयखेरख'खौ लिरगोन rotate device समान होदोब्रा बेयाव रयखेरख'निफ्राय बे सिगांनिखौ नाहरनो हाया नामा नोङो र' दाजाब ख' होदो ख'खौनो लिरफिनदो जाबाय बिदि लिरलांनांगौ ओमफ्राय बेना मा रयदेरज' रयदेरज'खौ लिरग्रोदो दरजायाव रयदेरज' र' दाजाब ज' इंलिसरा बेलाय आंखौ सिखायनाय होनो बेखौ rotate बेना रयदेरज' जाया हाय र' दाजाब ब लाइटआ मोजां नुवाखै लाइट लोगोफोर कमेन्ट खालामदो नोंथांमोना नबजित नार्जारिनो फन खालामगोना खालामाखै कमेन्ट खालाम सोर खालामदों आंनि भिउवार्सफोर फैदो सेकेन्ड टाइम लाइभआव फैदों बयबो कमेन्ट खालाम दायो जोंना नबजित नार्जारिनि भटार टाइमा जागासिनो सोलिगासिनो गाबोन फुंनि 9 रिंगासिम थागोन फाइनाल राउन्ड बेनि लास्ट माने कमेन्ट खालामदो अब्लासो रायलायनो मोजां जायो रावबो कमेन्ट खालामला नामा माबायानो जाखारफैयाखै माथो रावबो कमेन्ट खालामला नामालै हेल' लोगोफोर रावबो कमेन्ट हरला नामा गगा मोनदों सेकेन्ड टाइम लाइभआव फैदोंमोन आं ओंखाम जाखांबाय दासो जाखांदों सोरमोन बिथाङा बिदां बसुमतारी जाखांबाय दासो फंबाय फैदो बयबो नोंथांमोना नबजित नार्जारिनो कल खालामगोना खालामाखै खालामाखैबा जोंहा माबासोमोन ना भाजा ओमफ्राय आलु जहलमोन आं दिनै नैबेखौनो माने सावरायनो होननानै माबादों आरो नबजित नार्जारिनो सोर भट हरखो सोर हराखै आंनि भिउवार्सफ्रा माने बेयाव एसे नायनो सानदोंमोन आरोना कमेन्ट खालामदो सोर हरदों सोर हराखै
माने जोंना नबजित फंबाय नार्जारियाबो जोंना गावनि उइनारनि थाखाय गोबां रिकुवेस्ट खालामदों गावनि माबाफ्राव फेसबुक पेजफोराव। आरो मैया मोनसे रं नाम्बार फोसावदोंमोन ना माबा निउस लाइभआ माबाया प्रतिदिन निउस चेनेला बिथाङा बेयावबो गोबां दुखु मोननाय फोरमायदों मानो होनबा मिस्टेक होदोंमोन ना बेखौ बिथाङा गोबां दुखु फोरमायदों आरो मानो बेफोरबायदि फोसावनांगौ बेखौ कमेन्ट खालामदो। आं हरखांबाय आदा थेंक इउ हरखांदोंबा मोजां। जों बर'फ्रा माने गासैबो खौसे जायोब्ला जोंनि बर'फ्रानो देरहाखागोन जोंनि नबजित नार्जारियानो देरहाखागोन। बेनिखायनो बुंदों जों बयबो खौसे जानांगौ। गुबुनफ्रा जाहाथे जेबो नाख्रेबनो एबा बायदिसिना सोलो बाहायनो हायै बायदि खौसे जानानै जोङो खामानि मावलाङोब्ला जेब्लायबो बिसोर जोंनि बर' हारिखौ रावबो जेबो खालामनो हानाय नङा। दा देरहाजानो गिनानै नबजित नार्जारिखौ देरहाजानो गिनानैनो बेफोरबायदि रं मिस्टेक नाम्बार फोसावदोंमोन। दा बिसोरो दा चेनेलखौबो माने हगारनाय भिडिअ'खौबो प्राइभेट खालामना दोनबाय जानांगौ नुफिनाखै नायबाय थादोंमोन। फैदो थाब थाब लाइभआव फैदो। रावबो फैनो गोसो गैया नामा? मा मा सोंहरनो हागोन। दासान्दि अखा हाबाय थानानै जेबो भिडिअ'फोर लाबोनाय जाथ'वाखै। मावनाय दांनायनि दिनबो जाबाय। औ दिनै दारि सिनजानानै बोरैबा नुदों लांदां दारि सिनजायाथ' एकदम बोरैबा नुथारो दारि लानानै दारि सिनजाबाथाय बोरैबा नुयो थख्ला। माथो रावबो फैयालै इमान खम। फैदो बयबो दसे रायलायनि। दाखालि हगारनाय भिडिअ'आव सोरबा बायदिसिना कमेन्ट हरदोंमोन दायो कमेन्ट हरनानै सोंहरफिननो हाबावगोन। फैदो लोगोफोर बयबो। 9 मिनिट थांबायानो। दाबो जोंना सासे फंबायाल' मेसेज हरनानै सोंहरबाय थादों कमेन्ट हरनानै सोंहरबाय थादों। बिदां बसुमतारी बिथाङानो गिबि आंनि भिउवार्स जानांगौ। बिथाङा बुंदों नबजितनो फन हरखांबाय होनना बुंदों जोबोद गोजोनथाव। बेफोरबायदिनो थाब थाब हेफाजाब नागिरनायफ्राव हेफाजाब होनांगौ बयबो हेफाजाब होलायनांगौ। जों बयबो गासैखौबो खैफोदाव गोग्लैनाय एबा हेफाजाब नागिरनाय सुबुंफोरनो जों हेफाजाब होनांगौ हाजासेखौ। फैदो बयबो। जों बर' हारिखौ बेसे गुबुन जाथिया
नाख्रेबनो नागिरो। मानोना जोंनि बर' हारिया खौसे गैया, बेनि थाखायनो गुबुन हारिफ्रा जोंनि बर' हारिखौ खौसे गैया होनना मिथिनानै नाख्रेबनो सानो, बायदिसिना थगाय थसि खालामनो नागिरो। गासै बिथिङावनो जों गोख्रों एबा खौसे जायोब्ला जों गासै राजनितिकआनो जा जियानो जा जों देरहासार जानो हायो। गुबुन हारिनिसाय माने जों देरहासार जानो हायो आरो जों खौसे जायोब्ला। नाथाय गावजों गाव एना एनियावसो जों खौसे जानो हाया एबा देरहासार जानो हाया। फैदो बयबो, मा मेसेजबो हरा। फैदो बयबो लोगोफोर। माथो मावबाय थायोब्रा माबायाबालाय। औ मेसेज रावबो हरला नामा? माबायानो ओंखारफैयाखै नामाब्रा? लोगोफोर नोंथांमोना माबा मा होनो नटिफिकेसनखौनो माबा होना लाया नामा? अलाव होनानै लाया नामा माथो? जाखारफैयाबो नायफैयाबो। फैदो बयबो, सोर सोर साब्रै साबा सयजनल' जाबाय थायो। कमेन्ट खालामदो, मानो खालामाखै रावबो? फैदो लोगोफोर बयबो। खैथा जाखो टाइमालाय? टाइमाबो नुवा नामाब्रा? 8:34 जाबायानो। 12 मिनिट। 1Kआनो थाङा माथो इमान खम जाबाय थायो नायनायानो। नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों आङो, फैदो बयबो। मा सोंहरनो गोसो सोंहरदो, रायज्लायनोसै। खोथाया ओंखारालै आंना माने एसेबां खोथा ओंखारा। सोंहरबा खिन्थु एसे एनैखौ ओंखारो आरो, नाथाय बुंनो रोङा एसेबां। मा बुंनो, माने नबजितनि सोमोन्दै आं बुंदोंमोन आरोना। सोर सोर मा नबजितनि सोमोन्दै मा बुंहर सोंहर। सोर सोर भट हरदों हराखै, मोजां मोनो मोजां मोना बुंहर। लाइक सानैल' होदों दाबो। लोगोफोर नटिफिकेसनखौ होना लानांगौलै, होमबासो मोनहैयो। नोंथांमोना माबाखौ नटिफिकेसनखौनो होनानै लायाबा, अलाव थुनानै लायाबा अबाव जाखारहैनो। लाइभआव फैबाबो बिदिबाथाय फैनो बायो। फैदो सोर सोर मा सोंहर। लागाव दाना लाइट थांबाय आंनाबा। खोमसि। दाना लाइट थांना होबाय। आयै मा जाबावनांगौ, खोमसि जासिगोन। बिदि लाइटबो जोङा माथो। लाइन थांना होबाय, माला फैगोन इसोर बोरै जाबावनोलै। लोगोफोर कारेन्ट थांना होदों। जाबाय दाना।
फुल लाइटखौ सुदों नोंसोरो लाइटखौ सुदों ओइ माबाखौ मा लाइटखौ होनदां माबाया टर्च लाइटआ लाइट खोमसि जादोंलै टर्च लाइट उन्दुनिखौ माथो गैया नै बैखौ माबा गाहाय खालामलांलाय बेखौ एसे जाबाय दरजा गारजा ना लाइटआ मोदानदों फैदो लोगोफोर बयबो लाइटआ मोदानसो होदों कमेन्ट खालामदो सोर सोर मोजां मोनो सोर सोर मोजां मोना नबजितखौ नेट थांदोंमोनलै लाइनानो गैया मा जानोलै खिया फरिखा गैया जानो फरिखा दंना गाबोन जाहैदो लेखा फरायनांगौ मिनिट औ मा जाखोलै लोगोफोर बोरै जाखो लाइनबो गैया माबो गैया सेभ हाइड लाइक लाइनबो गैया माबो गैया सेभ हाइड लाइक only one उन्दुनोसो ओंखारलायलांबाय माथो इन्टारेस्ट गैया फैयोबाबो माथो रावबो फैयाबा बोरै उन्दुनोसो ओंखारो सासे सानैल' फैबाय थाबालाय बोरै जानोलै रावबो कमेन्टबो हरनो गोसो गैला नामाब्रा है थिङाव मा खारदों माबा खारदों सहैमारा नामाब्रा मानसिफोरनावलाय इमान खम गैयानो क्या फिर है
पानी हैं जाओ खाओ खाना फैदो लोगोफोर बयबो गोबावानो जाबाय 21 मिनिट 22 मिनिट जाबायानो माथो जेबो सोंहरा रावबो मा रागा जोंजोब्बाय नामाब्रा जेबो सोंहराबो बोरै जानोब्रा बिदिबालाय नोंसोर सोंहरबासो खोथा लाइनाबो जि गोबाव जाबाय मा जानोसै बेलाय दाबो फैला मोद्ला मोद्लिसो नुबाय थाबाय लाइननि only 3 लाइट $100 बो थाङा मा जानोसै बेलाय फैदो बयबो कमेन्ट खालामजोबबाय नामाब्रा मा जेबो कमेन्ट हरा ना जाखारफैयासै नामा आंना माबायालाय सासेल' हरदों दहाय मोनसे जाखारफैदोंमोनथ' ओमफ्राय जाखारफैनांगौना मानो जाखारा जानो दासो मोनसे फैदों खुंगुर ब्रह्म र' माखौबा रनखोलै केडि निउ हेलौ हेलौ खुंगुर ब्रह्मबा माखौ र' होनखोथाय दे रायलायदो गाबोनथ' आमथिसुवा रायजोफोर मा जागोन रदै दसेनो केडि नेगोन मा बुंनो गोसो बुंदो आमथिसुवानि गाबोनथ' आमथिसुवा गाबोन माने दा मोनानिफ्राय नाङा होमबा दा मोना हरनि बेसेनिफ्राय 8टानिफ्राय होनाखैमोन जानो 8टानिफ्राय हरनि 8टानिफ्राय मा खबर मोजां सोरमोन बियो जसिना ब्रह्म मा खबर मोजाङानो नोंथांमोना नबजितनो भट हरना हराखै आं बेखौ सोंगासिनो सोर हरदों सोर हराखै अननानै कमेन्टआव फटाफट फोरमायहर आरो सोर मोजां मोनो सोर मोजां मोना फोरमायहर खायसेया सानो मा दरखार मानो जोंलाय हरनो दरखार सानो बेहा देरहागोन जों मा मोनगोन होननाय सानो खायसेया जेबो बुजिया माने खायसेया बुजियो खायसेया बुजिया नाथाय बेफोरबायदि नङा माने बेबो जोंनि बर'आनो मानो होनोब्ला दा गुबुनजोंसो कन्टेस्ट नांदों नालाय बिथाङाबो दा देरहायोब्ला जोंनि बर'आबो नाम मोनगोन आरो मुंदांखा जालांगोन आरो मानो होनबा जोंनि बर'फोरा जेरावबो माने देरहासार जाखायो मानो होनबा सोब बिथिङावनो खेलायावनो जा बायदिसिना माबायावनो जा माने देरहाबायानो थायो आरो सहैबायानो थायो आरो सोब खेलायावनो फैदो लोगोफोर आयै माथो दसेल' हरो दसेल' हरा केडि र'लै थांफिनजोब्बायसो माथो उन्दुनो ओंखारोलै बिदिबा थाब कमेन्ट हरलाबाय रायलायहरदो औ
लोगोफोर आंनि मोनसे खावलायनाय जाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो मोनसे खोथा आं मोनसे माबा आंनि माने मोनसे गुबुन माने चेनेल दं माने जोंहा माबा नानिनि बिखौ नोंथांमोना नायाखैबा नायहैनो हागोन माने आं दाखालि मोनसे भिडिअ लिंकखौबो होना होदोंमोन बे रानु एक्सप्रेस रानु मामोनलाय एक्सपिरियेन्स बेयाव माने गासै सोंनाय फिननाय नांगौब्ला माने जाय फरायसाफोर नायहैनो हागोन माने गोसो गुदुं माबाफ्रा नायहैनो हागोन बे रानु एक्सपिरियेन्स चेनेलाव नायहैनो हागोन जाय फरायसाफोर गासै माबाखौनो बर'निबो नुगोन इंलिसनिबो नुगोन एन्सार कुइसन माने होयो आरो जिकेनि बिदिनो बायदिसिनाफोरखौ लाबोनाय जायो माने सोंनाय फिननाय आरो कुइसन एन्सार बेयाव नायहैनो हागोन थांनानै नायहैबानो जाबाय रानु एक्सप्रेस सार्च खालामबाबो ओंखारगोन आरो आं डिसक्रिपसनावबो होनाय दंमोन आरो आं होना होगोन नैबे भिडिअआवबो फैदो लोगोफोर मा थांफिनजोब्बायसो सोरबा सोरबा कमेन्ट खालामदो सोरमोन बियो मा होनदोंमोन अनसुमा बसुमतारी हरबाय थेंक इउ नोंथाङा हरबाय होनदों मोजां हरबायबा मोजाङानो आरो हरखानांगौ जों बयबो माने सापर्ट खालामबासो हरब्लासो बिथाङा उइनार जानानै फैगोन एबा देरहानानै फैगोन गोबां मानसियानो रिकुवेस्ट खालामदों एबा पस्ट खालामदों सोर इउटुब बायदिसिना फेसबुक वाट्सएप गोबाङावनो जोङो रिकुवेस्ट खालामनायखौ बयखौबो नुदों खावलायनायखौ जों नुदों आरो माइकफोरजोंबो एलाउन्स होनायफोरखौ जों गामि होनायफोरखौ जोङो खोनादों आरो नुदों बिनि थाखायनो आंबो बुंदों जाय बिथांमोना नबजित नार्जारिखौ बा गावनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आङो बुङो जोंनि बर' हारिनिनो फिसा नबजित नार्जारिनो बयबो भटखौ हरनांगौ अननानै आरो देरहा होथारनांगोन फैदो बयबो सोर हरदों सोर हराखै इमान खम नायबालाय बोरै मिथिनो दे दाबो 6, 7, 8, 9 बिदिल' फैबाय थायो ओमफ्राय माइनास माने डाउनावसो फैफिनबाय थायो लाजियो नामा रायलायनो थिङावलाय मा गाखोदों मा गांग्रां लाइना बिराद गोबाव जाबाय फैयासै इमान खम माबा फैयो लाइभआवनो गैयानोसै बेलाय फैदो बयबो माथो माइनाससो जालांजोब्बाय है उन्दुनो ओंखारखोना मा ओंखाम जानानै आरो फैबावबाय नोङो फरिखाथ' गोनाङा गाबोन फरिखा दंना नोंना आरे फरिखा गैया नोंना आया उन्दुनोसो ओंखारलांबाय माथो रावबो माबाफ्रानो फैयासै एसेल' One, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 मानसियानो गैया
मा फैलायबाय थाखोब्रा मा मेसेज माबायावसो फैबाय थादों आउटआवसो नायनि दिनै 1 घन्टा फुरा साबैसे मानसिया लाइभआव फैयो नायनि आं दिनै उन्दुनो ओंखारबाबो 32 आधा घन्टाबो गैला माबाल'सै 28 मिनिटल'सै नायनि 100बो थाङाखै 100 जाबाबो आं बेखौ माबा आनलिस्ट खालामफिनगोन आरो बेखौ माबा खालामफिना आङो आनलिस्टआवसो दोनगोन आं बिदिबा आसलथे चेनेलखौ साबसक्राइब खालामबाबो नटिफिकेसनखौ होनानै लाया माने ओंखायनो मिन्थिहैया बिराद खम माने बिदि माबाखौ अन खालामना लाया आरो साबसक्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेसनखौ अन खालामनानै लानांगौ अब्लासो लगे लगे सौहैयो नालाय माबायालाय माबाया नङासै बेलाय